हाय लोगोफोर, आंनि आरो मोनसे गोदान ब्लगाव नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय जासिहरबाय। दा बेलासे जाबाय, आं बेलासे ओरैनो फिसा मोनसे ब्लग लाबोनो नागिरदों। आं माने अखा हाबाय थादों नालाय, अखा हाबाय थाबोला माने मा जागोन मा थागोन बिदि जायो आरोना, मायबा मायबि जानो लुगैयो। बेनिखायनो आङो माइब्रा एसे सुनानै दोनदोंमोन। माइब्राखौ माने एवनानै आङो गुन्दै बानायनानै जागोन, गुरा बानायनानै जागोन। बेखौनो नोंथांमोननोबो एसे शेयार खालामनो लुगैबाय, भिडिअ मोनसे बानायनो लुगैबाय। ओमफ्राय नै मेफ्राइनि साङा जोंहानिया गुबुबाय, खुन्था मोनसेयावल' होदोंमोन माने मेफ्राइनि सांखौ गुबुबाय अखा हानायावनो। खुन्थाया सेवबाय, नै जस'बाय खुन्थायानो। खुन्था मोनसेयावनो होदोंमोन, थांनाय बोसोरावनो होदोंमोन, बहुद मोनजाबाय थांनाय बोसोरावबो। नै बरिया साथा बायदि बानायना होदोंमोन आरोना हासबेन्डआ। ओमफ्राय दाथ' गुबुबाय, देग्लायबो मोनजाबाय बोथिनैसो। आरो नै लावाबो जाबायानो, देरबाय। बिबारा ओरैबायदि मोजां जादों, बिबार गोजा माने बेखिनिया जि साहि जागोन बियो, गथाय बिबार गोजा बेखिनिया। मैथा जाब्रि बिजौखौ सेफायना होनोसै। नै बिजौखौ सेफायना होबाय, दा बियो जि मोजां फेंखायनानै जामफ्रा जागोन आरोना, बेसो बांसिन गोथावसिन जायो माने। माइब्रा माइरंखौथ' हयनो सुनानै दोनदोंमोन आङो, गोरान जाबाय, दा एवनो गाहाम जासिगोन। बारा बुरजा नङा, आधा केजिसे जखन जागोन। दा संख्रि होना लानोसै एसे। नै संख्रि एसे होना लानो। दा आङो बेखौ पुरा गोरान एवनानै मिक्सियाव देगोन। आं बेबायदिखौ जानो जि गाहाम मोनो। आं दायो बेखौ साहा फुदुंनानै साहा सोमनानै जागोन। ओमफ्राय नै मोनसिगोनानो, बारा नांलिया आरो एरनो नांगोन, नहलेबा नांथादों खामगोन। जाबाय आखाइ भाजाया, दा बेखौ दसे गुसु जानो होगोन। गुदुं गुदुंनो मिक्सियाव होनो हाया, बेनिखायनो एसे गुसु खालामना लागोन। एसे गुसु खालामनानै लानोसै। दा गुसु जाबाय, नै बाथियाव होनानै लाबाय, दा देनोसै बेखौ। नै जि मोजां गुरा जादों ना, दा दिहुननोसै। आरो एसे दङ, बेखौबो देनि। बेबो जाबाय। दा नै साथामनि बाथि मोनथाम लाबाय, बेखौ होनोसै। एसे होबानो बुरजा जायो, एसे खम होनो गोनां जायो। साहा होबानो बुरजा जागोन बियो। होननि सिनिया जागोन ना? अखा बोथोरनि जलपान। लाल साहासो, गाइखेरबो गैया। गुसु जाबासो गाहाम जायो।
गुसु जानो गुसु जानो गलायलो सालागे आरो आइ दङ उनथिं माने मोनै बासिदों आं खाना लाबोदोंमोन दहाय अखा हाबाय थानायावनो माने मोनै खानो थांदोंमोन आङो दुब्लियाव थांनो लुगैनानै माने मा दै जादों दुब्लियाव इमलु सानावनो इमलु ओंखारो इमान दै जादों एकदम दैबाना बायदियानो जाबाय जि अखा हादोंना नै जोंनिया बेलासेनि जलपान जानोसै माइब्रानि सिनियाबो बरिया नांदों खम जादों नांगौ बाबुनिया सिनियानो खम जाबायनो माइब्रानि जलपानखौ जाखांबाय गाहाम नांबाय जानो बहुत दिननि उनाव जाबाय बेबायदि जायाखैमोन माने ओमफ्राय ओंखामबो उखैदोंमोन फुङावनो जादोंमोन माने ओंखामखौ अखाबो हाबाय थादों नालाय खेबसेयावनो संनानै जाबाय दायो माने जोङो जाफिनासै बाबुआसो जाबाय सानाव आरो बोथिसे जों ओंखामबो उखैनायजों आरो अखा बोथोराव जलपानबो एसे जानो लुगैयो बेनिखायनो माइब्रानि जलपान बानायनानै जाबाय आरो बेखौनो नोंथांमोननोबो एसे शेयार खालामबाय बिदिब्ला आंनि दिनैनि ब्लगखौ बेयावनो फोजोबबाय बाय बाय